chu tui ma tui sa nung bai mu chang gai tong nai dong go tui ti lok bai khog nai kisa oi fir di ano na har di ni ni mo khang no kisa funuk di খাজানি তাকুকতে বুকুকসং এবা চ্যানেল নিউজটার নাইতুংনাই খাজানি যত তাকুকতে বুকুকসং जों ताबुक फाइजाक थांनाय जुनटालनि दिनै 2 तारिखनि सारिखनि दाम 9 ताम जरागो जातकसरी एचएस रोंनकनि आचमसा मिसिं उइन थानाय एबा मिसिं उंगै थानाय प्रशांत त्रिपुरानि नगो जों फाइजाक जोंनो चिनि चैनल निउजटानि बिसिंतै नरक जे शेयार खायमुं क्लाय दिनै शेयार खायनाय खायमानि उलो लुकुरकनि मकलनो कलायखा जे ताकुक निनि ताबुक तुंगो निनि प्रशांत त्रिपुरानि नगो फाइजाक जों शेयार खायमानि उलोनो जे शान्तिर बाजार कायसा होटेलो थांगुइ निनि होटेल वार्कार रक बनो नुंगुइ ते जों जे चैनल निउजटानि बिसिंते नरकनो जे फोन नम्बर एबा कन्टाक्ट नम्बर जे रोय निनि एड खायजाक तुंगो अ कन्टाक्ट नम्बर नो फोन खायुइ बनो तेइबो नुगो किफिलिरनानि एबलंखा एबा सक्सेस उंखा हनि जों सायमानो ते चैनल निउजटानि बिसिंतिनो जों ताबो प्रशांत त्रिपुरानि नगो फाइसिं बबाय कक थाइजा थानि सालायका जत क्रक ब जोंनो सुक्रुगुइ सायमाया फानो जों बिनि खुबतै जे खानाका अककनो जों बुजिमान खाजिब बिनि नगो विभिन्न कंडिशनालि जे प्रॉब्लम तुं जानायनि जे समस्या तुं नोंनानि जे समस्या तुं एबा बिनि फैमिली वाइज जे मैटर तुं अ फैमिली मैटर न सल्व खायमायानि बागै न एबा रां पैसा करै जानाय लोंनायनि जे कंडिशन तुं अब निनि बखरुबो कायसा नांजागैब आचमसा हठात कै बनिजेबो सायमाया तामहाय मिसिं उइन थाका जों सायमानखा जे आचमसाबो ओ जुनटालनि 2 तारिखनि सारिख दाम 9 तामा जरागोबो मिसिं उइन थानानि उलोबो सायमाया फियाबा निनि 3 तारिख अमहायनो 3 तारिख तो 4 तारिख अमहायनो बिसिंगबो शान्तिर बाजार कायसा होटेल थांगुइ आसुगुइ तुंजाखा अमहायनो निनि कायसा होटेल वार्कार रक सन्देह नांजागुइ बनो सुंमानि उलोनो बिनि पूरा डिटेल्स आइडेंटिफिकेशन मानखा मानानि उलो जे जों चैनल निउजटानि बिसिंतिनो जे फोन नम्बर एड खायजाक तुं अ फोन नम्बर फोन खायुइ बिनि आमा एबा बाबुनि यागो तिसावै रखा एबा थानागो जे मनु पीएस जे एफआईआर खायजाक तुं अ मनु पीएस नि मिसिं एफआईआर न उद्दल खायका ते अमहायनो जों चिनि त्रिपुरा हास्तिओ कमाय थांना नाय तुंगो अमहायनो जों चिनि तरक लाय जों चिनि चैनल निउजटानि बिसिंति फानो नरकनो फुनुकना चाय तुंगो ते जों कायसा अ निउजनि बिसिंति सक्सेस उंखा सक्सेसनि हिस्टोरिकल न्यूज जों नरकनो जों फुनुका तेइबो फाइनाय सालगो अमहाय त्रिपुरा हास्तिनि कामी आमचायो चिनि लुकुरुकनि जे जुंजाल तुंजाक एबा छुगिया चाया हुई तुंजाक अमतिरकनो जों फुनुकना बागै याफ्रि सेका नरकबो जोंनो चुबाना हंकाय चिनि लिंकनि चिनि ताबुक जे लिंक तुं अ लिंकनि तलागनो जों फोन नम्बर एड खायजाक तुंगो नरक जोंबाय बागा करंगै मानो एबा नरकनि थानि जों कायसा रिक्वेस्ट चिनि चैनल न त्रिपुरा हास्तिनि जत लुकुरकनि बुसकांगो तलांना बागै नरक चिनि चैनल न लाइक कमेंट ते सब्सक्राइब खायनांथु तेइबो जों नरकनि चुगिया चाया एबा त्रिपुरा हास्तिनि कामी आमचाय चिनि दफानि जे लुकुरक क्लाय तुंजाक उकुलुक क्लाय तुंजाक अबरकनो जों फुनुकना चायतुंगो नरक जयावै एबा सालबारियावै साल बुरुम गमैनो चिनि चैनल स्रां जाति चैनल निउजटानो नायतुंदि जतनो हामबाय।